लोगोफोर नै जोंहा दा फसआव थांनो ओंखारबाय लांफैबाय नै फिसालाया जाहैबाय आंनि आयौ सेंग्राफोरनि गारि दा अयथासार गोजौ अबाव थांगोन नों मा लायगोन खामानि पुलिसाव फर्म फिलाप बानायखांबाय खानाय गिसिखाय खानायखौ खाबोआसै आं दा खानायसै माबा थांगोन दैलाम मोननोसै दैलाम खिथालांगोन आं गय बागान गोजा एसे लाबोआ मालाय गय बागान ग्रोम ग्रोम सोरबा फैनो हागोन बेनाव माला दैलां हाबावोरा आजिमोननिल' मोनफैबाय फस्लाबो मोनथ'वाखै देलायखांबाय आयै दासो बिबैजों फिसौजों दुगैदोंमोन नै बिस्रा ओंखाम जाबाय नै दावबायसाया दुगैबाय बिबैयाबो नै लोगोफोर मोनफैबाय फसआव दा नोंसोरनो थाबायबोनायखौ होआसै ओमफ्राय नै मोनफैनायखौल' होफैबाय आङो नै मोनफैबाय लोगोफोर फसआव ना खि एवनो थिनो आरो जोंखौ आलासिफोरनो नै ना खिया बुरजाथा मबाइलाव एसेल' नुदों नै आं एवनो नै मानसिया गैला जोबनोसै बिदायनि जाबाय दा सिख्ला नायनोबा नै सेंग्रा